दायो आङो पिडिपिलसिम आवगायलांनो थांदों माइ खोथियाफोरनो दामाने फैसा हैनो होननानै आवगायलांगासिनो अननानै नोंथांमोना भिडिअ नायनानै नोंथांखौ गुरै खावलायनाय थाबाय। केजि क्रिएसन चेनेलनिफ्राय बयखौबो गुरै खुलुमनाय आरो बावहरनाय थाहैबाय नोंथांमोननिसिम।
이 하는 분은 하야봐 나도 또 블라시로 타는 바고 네, 이렇게. Hai, Sarika Nazari blog, hai. Ma khobor? Abuwa bobinimba Sarika Nazari ya? Buaniman abuwa? दे सराइबिलनि आच्छा मा ओंख्रि जानाय आब'? आं माबानि रुपहि बाक्सा गामिया हासरा मा ओंख्रि जानाय आब'?
अ खबरफोरा मोजां ना? दे मोजां जानांगौलै। चेनेला मनेटाइज जाबायमोन ना आब'ना? अ आंनाबो चेनेला बिदि मोनथाम जाबायलै सिगांनि माखासे एकदम रिउस कन्टेन्ट फैनाय ओमफ्राय बिदिनो स्ट्राइक फैलाय माबा चेनेलानो मनेटाइज जायासै दा थार्ड टाइम चेनेल जाबाय इयो बाग खुलिनाया। जाथ'वाखै आंनाबो इबो एप्लाइ खालामदोंमोनलै माबा रिउस कन्टेन्ट फैदो। फांसननि भिडिअसो बांसिन होनाय जायोमोन ना सिगां। लाइभआव फैबाय थायोना आब'आबो? लाइभआव फैबाय थायोना आब'आबो लाइभआव? एक घन्टा गाहाम थाबा एसे लाब जायो लाइभआवबो। मोनथाम टाइम थानो हाबाथ' मोजांसिन जायो। अ मालायफोराथ' जोंनि साइडखिजा लाइभआव फैनानै मनेटाइज खालामना लाबाय मालायफ्रा। फुङाव मथा मथि 1 घन्टा बेलासे 1 घन्टा मोनासेयाव 1 घन्टा खनथाम गाहाम फैनो हायोबा वाच टाइम आरनिं खालामनो हायो। दे टाइमबो बनो लागा जायोना। मोजां देखायनो हाबासो मोजां जायोलै लाइभआवबो। ओइ फोथाराव फैद र' फोथाराव माबा माइ गायग्राफोरनो फैसा होनो फैदो र'। गाया सानदोंमोन अखाबो हाना होबाय नालाय गायनाय जालायबाय। भेजाललै बोथोराबो। मा दखान होयो आब'आ? सराइ बिलबाथ' बाक्सा चिरां गोलैयो नोंसिना ना बाक्सायानो? जायगाया डिस्ट्रिक्टआ? गालामला अ मा डिस्ट्रिक्ट गोलैयोमोन आब'ना?
क'क्राझारसो ना क'क्राझार है माइ गायनो फैदोलै फिसा फिसा नुदो उफाय गैया दायो दखाना दं नामा आब'आ दखानावबो एकदम केमेरा सिदा बयनानै लाइभआव होबाय थानांगौलै केमेरा बयखाना दोनबाय लाइभआव थाबाय था नै क'क्राझारखैजा माइफोरा गायजोब्बाय नामा फैसा नोंथां र' फैसा अ जागोन दे सानफ्रोमबो लाइभआव फैबाय थाबानो नों नायग्रा ओंखारबाय माने लाइभखौ बेलेग कान्ट्रिनिफोरासो बांसिन नायो दे बर'फोरा खम होयो बेलेग नायनो कान्ट्रि नायोबा बै फार्स्ट टाइम आरो साबसक्राइबारा फैबाय थायो आराम फैबाय थायो बेलेग कान्ट्रिनिफोरा नायबाय थायो आं माइ गायग्राफोरनो फैसा होनो र' माइ गायग्राफोराबो फैसा नांगौलै माइ गायग्राफोरनो फैसा इनि नारखुमाबाय दंलै
माबा दैसो
मोनासिगोनलै इखो नांलायला खोमा लामा गोजान
เนี่ยไม่ค่าประจับเนี่ยคือต้องได้ทัดลั่นทันคือทัดลั่นดังเหี่ยวที่ไม่เอาที่เดี๋ยวพี่แจ๊คนี่แหละเลยต้องใส่เดี๋ยวพี่คนออกที่เราถึงเนี่ยพี่ต้องใส่ได้